दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद इम्परटेन्ट आरो बिटिसिनि थागिबि बर' रायजो राजाफोरनि थाखाय साननो गोनां आरो सांग्रां जानो गोनां आयदानि सायावहाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना बयबो मिथिखागौदि थांनाय 17 जानुवारि खालार खालि बागुरुम्बा दोहौ हाबाफारि लानायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ भारतजों लोगोसे वर्ल्डआवनो सिनायथि होनो हादों। दा गुबै बाथ्राया बेसोदि बागुरुम्बा दोहौ हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव मोनसे बाथ्रा बुंदों, जाय बाथ्राखौ बिटिसिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नोजोर बोनो आरो सांग्रां जानो गोनां। दा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बागुरुम्बा दोहौ हाबाफारियाव बाहागो लानानै मा बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ बिटिसिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा मानो नोजोर बोनो गोनां आरो सांग्रां जानो गोनां, बेखौ दिनै नोंथांमोनजों गुवारै सावरायलायगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। थांनाय 17 जानुवारि खालार खालि गुवाहाटीनि सरसजाय स्टेडियामाव 10,000 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसानानै बुहुमावनो बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ सिनायथि होनो हादों। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव। दा बे हाबाफारियावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लानानै मा बाथ्रा बुंदोंमोन, बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होनि। कांग्रेस के लोगों को विदेशी घुसपैठिए ज्यादा पसंद है, क्योंकि वो यहां आकर कांग्रेस का कट्टर वोट बैंक बन जाते हैं। इसलिए कांग्रेस के राज में विदेशी घुसपैठिए आते रहे, असम की लाखों बीघा जमीन पर कब्जा करते रहे और कांग्रेस सरकार उनकी मदद करती रही। मुझे खुशी है कि आज हेमंत जी की सरकार असम के लोगों के हक की लाखों बीघा जमीन को घुसपैठियों से मुक्त करवा रही है। नोंथांमोना हमनो हादोंना गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा मा बाथ्रा बुंदों? बिथाङा बुंदों, कंग्रेसनि सरकार सालायनाय समाव आसामाव गुबुननिफ्राय गोबां मानसिफोरखौ, स्पेसियेलि बांलादेशनिफ्राय गोबां मानसिफोरखौ लाबोनानै आसामनि हाखौ दखल खालामनानै लाहोदों आरो बेखौ कंग्रेस सरकारा हेफाजाब होदोंमोन। जायफोर बांलादेशी मुसलमानफोरा कंग्रेसनि भट बेंकमोन। दा बेखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि एनडिए सरकारा होखारनानै आसामनि हाखौ दखल खालामना लानायखौ उदां खालामनानै होबाय होनना गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों। दा नोंथांमोना नुगासिनो दंखायो, आसामनि दाब दाब जायगायाव मुसलमानफोर थानाय जायगाफोरखौ आसाम सरकारा इभिक्सन खालामनानै होखारगासिनो। दा गुबै बाथ्राया बेसोदि बांलादेशी मुसलमानफोरखौ इभिक्सन खालामनानै होखारनाय मुसलमानफोरा थारैनो बांलादेशआव थांफिनजोब्बाय नामा? बेयो मोनसे सोंथि। बेनि फिननाया जादों, होखारजानाय बांलादेशीफोरा थारैनो आसामखौ गारनानै थाङाखै। दा बिदिब्ला बिसोर बहा थांखो? बेयो मोनसे गिदिर सोंथि। बेनि फिननाया जादों, बिसोर मोनसे रैखाथि गोनां जायगा नागिरनानै मोनबाय। बे जायगायानो जाहैबाय आसाम सरकारनि आखाइ मोनहासयै बिटिसिनि 6 सिडिउल ओनसोल। बे बाथ्राखौ थोंजोङै बुंनो हायोदि थांनाय समफोराव आसाम सरकारजों होखारजानाय गोबां मुसलमानफोरा बिटिसिआव हाबफैबाय, जायखौ नुनानै आसामनि असमिया खुंगिरिफोरा खोब खुसि जाखुमादोंसै। मानोना बर' माहारिबादखौ लोरबां खालामनायनि बयनिख्रुइबो गोरलैसिन राहाया बेनो, जों 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथाखौ नायनानै थागिबिखौ अनसायगोन ना 1985 मायथाइनि गोरोबथाखौ, जेराव 1985 मायथाइनि गोरोबथाया जोंनि जेबो गैया आरो थारैनो आसामाव आरो बड'लेण्डआव हाबसनफैग्राया 1985 नि गोरोबथानि बादि रैखाथि दंब्ला आसाम सरकारा बिसोरखौ मानो होखारदों? बेयो मोनसे गिदिर सोंथि। आंनि बुजिनायाव जोंनि रैखाथि गोनां ओनसोला 1985 मायथाइनि गोरोबथाजों जेबो सोमोन्दो गैया। बियो थोंजों 2003 नि गेजेरजोंसो जानांगौ। बिनि उनाव बिटिसिआव हाबफैनाय आसामनि 1985 मायथाइनि गोरोबथानि गेजेरजों रैखाथि गोनां नन एसटि थागिबियाबो बिटिसि ओनसोलनि थाखाय फरेनार। बिसोरखौ थाबैनो होखारनो हायाब्ला बिटिसि ओनसोला फैबाय थानाय समाव बर'नि आखायाव थानाय नंला। बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरब्लानो जाबाय। बेजों लोगोसेनो बे मोनसे बाथ्राया मख'नो गोनांदि भारत हादरनि सासे रिटायार जेनेरेल सिकिउरिटि एक्सपार्टआ मोनसे बाथ्रा बुंदों, इनक्रिजिं पपुलेशन कैन बी ए मीन्स कैप्चार पलिटिकल पावर। नाउ ए डेज आसाम बड'लेण्ड इज द बेस्ट एग्जाम्पल अफ इट एन्ड दे इन्सपायार बाय इट। आसामनि बड'लेण्डआ आथिखालाव बांलादेशी मुसलमानफोरनि थाखाय जोबोद
जोबोद सुबिदा गोनां ओनसोल। ISI आरो NSI नि आन्दो खैसारनि खेंफोरथि बायदिब्ला बड'लेण्डआव थानाय बर'फोरनि गुरै आरो नोरोम आखुनि सुबिदा लानानै बड'लेण्डआव मुसलमानफोरनि सुबुं सानखो बांहोनाय आरो राजखान्थियारि गोहोखौ मिथिस्लाबाजासे दखल खालामनानै इनक्रिज पपुलेसन एन्ड केपचार पलिटिकेल पावारनि दावहाखौ बड'लेण्डनिफ्रायनो जुरिनाय आरो 2035 मायथाइनि गेजेराव इन्टायार नर्थ इस्टखौ बांलादेशजों सरजाबनाय बेयो मुसलमानफोरनि मोनसे थांखि। दा बे समाव जोंनि दैदेनगिरिफोरा बयबो सांग्रां जानायनि सम फैबाय, नङाब्ला खैफोदा खाथियाव सफैथारबाय। सुबुं सानखो बांहोनानै बैसोरो बबेयाव थागोन बेयो मोनसे सोंथि। 6 सिड्युल ओनसोलावथ' बिसोरहा हानि मोन्थाय गैया, नाथाय पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जों जासिना होयोब्ला रुवाजों गावनि आथिङाव दानना लानायसो जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानायनि सम फैबाय। नोंथांमोना बयबो नुखाबाय गुबुननिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनाय मानसिफोरा माबायदि थागिबि बर' हारिनि सायाव अयथासार खालामगासिनो। बेनि एग्जाम्पल महरै थांनाय 19 जानुवारिनि जाथायखौनो मख'नो हायो। माबायदि गावनि बर' जायगायावनो एबा गावनि हायावनो गुबुननिफ्राय थाफैनाय सावथाल हारिनि मानसिजों खास्रि बिस्रि बुथारजादों। बे जाथायखौ लानानै जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे साफ्रोम बर' रायजो राजाफोरा मेगन खेवनायनि सम फैबाय। जुदि बे समाव जों खौसे आरो सांग्रां जानो रोङाब्ला जोंनि बर' हारिया गोमालांनो बारा गोबाव सम नांला। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।